हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दंफैयो मोनसे गोजान जायगायाव दंफैयो लायदे लोगोफोर दिनै माने बे जायगायानो जाबाय जोंहा मा होनना बुङो मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव दंफैयो आरोना बेनिफ्राय आङो बेयाव मानो फैदों एसे नोंथांमोनजों थारमाने एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर जोंहा नैबे जायगाया जाबाय मानास नेशनेल पार्कनि साखाथियावनो दे माने बेयाव मोनसे रेस्टुरेन्ट अपेनिं खालामगोन दिनै आङो बेयाव दंफैयो आरोना लोगोफोर माने आङो सिगाङावबो नोंथांमोननो भिडिअ लाबोखादोंमोन बे जायगानि आरो नैबेयाव मा होनना बुङो लक हाट्स मोनसे रिजर्ट नैबे रिजर्टआव दंफैयो आरो बे रिजर्टआनो जाबाय जोंहा गभर्नमेन्टनि दे आसाम गभर्नमेन्टनि बियो नेशनेल मानास नेशनेल पार्कनि साखाथियावनो नैबे रिजर्टआ बेनिफ्राय नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोब्ला नैबे लक हाट्स रिजर्टआव नोंथांमोना हाबनो दाबावा आरोना आङो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो दिन्थिबोदोंमोन आरो दाबो दिन्थिबावनो आङो नाजागोन आरो दे लोगोफोर नैबेनो जाबाय दे रिजर्टआ नैबेनो आङो लामायाव दङ दायो आङो नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो नाजागोन आरोना नैबेथिं जाहैबाय जोंहा मानास नेशनेल पार्क बिथिंनो रिजर्टआनो रिजर्ट आरोना गोबां प्राइभेट रिजर्ट दङ गभर्नमेन्ट रिजर्ट दङ नैबेथिंनो हाथिया थारमाने नैबेसिम फैयो जाहैदों बेयाव नुबाय दा नै जायगाया समायना बेनिफ्राय आरो नैबे रिजर्टआनो जाबाय लक हाट्स रिजर्ट माने दिनै बेयाव अपेनिं जागोन आरो ना रेस्टुरेन्टखौ अपेनिं खालामसिगोन बेनिफ्राय आरो बिदिनो नोंथांमोना थाफैयोब्ला माबा मोनसे प्रग्राम खालामोब्ला फैनो हागोन नैबेयाव सिंनि नुथायखौ दिन्थिनोसै आं नैबे जाहैबाय मेन किटचेन रेस्टुरेन्ट बेनिफ्राय आरो नैबेथिंबो थागोन रेस्टुरेन्ट नैबेथिं थानो हानाय फेसिलिटिबो दङ बेनिफ्राय आरो नैबेथिंबो रुम दङ नैबेयो जाहैबाय नोंथांमोना माबा मोनसे प्रग्राम खालामनोबा खालामनो हागोन बेयाव कनफारेन्स हल दङ नैबेथिं आङो जेब्ला फैदोंमोन ना सिगाङाव भिडिअ खालामदोंमोन नैबेफोर दंफांफोरा देराखैनोमोन दे नै देरजोब्बाय आरो दायो माने बियो गभर्नमेन्ट प्रजेक्टसो दे नैबेयाव रुम सिंनि रुमफोरखौ आङो दिन्थिथ'लासै लोगोफोर बाहेरनि नुथायखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै एसे नोंथांमोना फैयोब्ला बेयाव हाबनो दाबावा आरोना बेयावनो नोंथांमोना गासैखौबो इन्जय लानो हागोन रेस्टुरेन्टनि जानाय आरो बिदिनो लान्च डिनार खालामनो हागोन गान्दा नै लोगोफोर गान्दा मानासाव नुबाय दा नै जि गिदिर नालाय बै मानैया फिसा नांलै फिसा मानैया मानासाव गान्दा लोगोफोर नायनोबा फै नै बरिया माब्रै गारियावनो दावराया नै हिसाब गैयै दङ दावराय नै माइ बारि माइ थांनो माइ जादों माइ थांनो बिरबाय बिरनायखौ नायनो र' खोनालाय माने दावराय नुदों दा लोगोफोर नै मानास हाग्रायाव दावराय फालो हा खोनायाखै दावराय नै खाथियावनो दावराय मेरलाथार हनै आयौ दे मोनलांनायबा मासे बिरालै बिरांखि नायनो नागिरदोंमोन आं दावराय मेरला दङ हिसाब गैयै दावराय मानासाव बै
गेट खाथियावफोर आगदाखि नायबाय थाबा गेट खाथि मोखाङाव फैयाव ज' मा जाना थायो मानास हाग्रायाव बेरायगासिनो नै खाथि गेलेनो मैफोराथ' खम दंजोबनो हायो मैफोरा खाथियाव नायहैजानो माबाया मैसो हाग्रानि मैसोआ गर होनना बुङो गोदोर जायो नैबे मोसौनि बिनि 3 गुना साइज जागोन आरो हाग्रानि मोसौ नै लोगोफोर नाय हाग्रानिसोलै बेबो मानासनि मानास हाजोब्बाय सिगाङाव खुनु माबा गैयामोन नालाय दावराया नै खाथि थाखायो बेयाव हारि थोब्लाथ' बेयाव माथो नुयो ओइ गान्दाफोर दैलांनायफ्रा हाब्रु नांना दंजोबो बेफोराव जाफैयो गान्दाया दै होजोंथि दै रानबाथाय दैया बिथिं जमा जाफैजोबो नालाय बेयाव फैसिगोन आरो दावरायाव दङलै दावराय हिसाब गैयै इयावनो दोनै हाइस दावराय दङ गोलाफोरा मोसायो आरो नै लामायावनो नै मासे गोथाव जागोनदांलै दावराया जानोबो जायोलै गांफोरदों ओइ लेसिम नै बेयावबो हिसाब गैयै दङ नै दावरायानो दावराय बा मिटिं जागासिनो जानोबा फै लोगोफोर दावराय मोनजागोन जोंबो जाबाय हाग्रानि बोरमा नुफेराखै नामा लोगोफोर नै हाग्रानि बोरमा जोब्बाय आरो ना बिदि थांबावबाय थायो गोदो बिदिनो माबा दैसा दङ इयाव मानास हाग्रा गेजेर गेजेर बेरायगासिनो लोगोफोर नोंथांमोनाबो बेरायनोब्ला फै गोजोन लाफै माने न'आव थाबाय थायोब्ला दुखु दाहाफोरा साग्लोबो लोगोफोर बेनिखायनो माब्लाबा सम बेरायगारनांगौ मिथिंगानि नुथायफोरखौबो नायथिंनांगौ आरोना मिथिंगायारि आरो बेयाव मोजां अक्सिजेन मोनो बारहावा मोनो जिब जुनार नुयो गोसोफ्रा साननायफोरा मोजां जायो आरोना लोगोफोर
बेनिखायनो बेरायगारनांगौ मानास हाग्रायाव दिनै बेरायबाय ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो दंफां लाइफांखौ नायनानैनो आरो लोगोसे जिब जुनारफोरखौ नायनानै गोसोफ्रा गोजोननाय मोनो आरोना बेसेबांथो थाखा फैसा खामायनायाव आरो गावखौ बेस्थ' खालामनो बेरायगारनांगोनबो इन्जयबो खालामनांगोन मिथिंगायारि नुथायफोरखौबो नायनांगोन खालासे मानास हाग्रा लोगोफोरनि गान्दाबो नुबाय जोङो बिथिं जाबाय साहा मानास हाग्रा नै बिथिं जाबाय खोलाहा मा होनना बुङो प्लेन एरिया नैबे जाबाय मुसा रिजर्ट नै लोगोफोर मानासनि मुसा रिजर्ट आरो बे रिजर्टआ सोरनि मिथिगौ ना बिथां खाम्फा बरगयारिनि दे बे रिजर्टआ खाम्फा बरगयारिनि रिजर्ट बियो मुसा रिजर्ट बेनो मोजांसिन आरो नै रिजर्टआ ओरैबायदि मोजांखा आं सिङाव हाबनाय जायासै बाहेरनिफ्रायनो भिडिअ खालामबाय लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिबायसो फाइनालि मेन एन्ट्रि गेटआव सफैबाय जोङो लोगोफोर नैबे जोङो माने हाबनायाव बेलेगजों हाबबाय ओमफ्राय दायो मेन गेटथिं फैबाय आरो नै मानास नेसनेल पार्कनि एन्ट्रि गेटआ नैबेनो दे लोगोफोर नायना लादो माब्लाबा फैनांसिगोन बेयाव जिप साफारि खालामनो थाखाय नै बेजों थांबालाय माने दैसा बेजों सिदा थांबा नांला उनफोराव फैसिगोन सानसेयावनो नायजोबखाबा बोरै जानो न बाय बाय लोगोफोर मानास बाय बाय बिदाय लाबाय जों मानासनिफ्राय दायो थांनोसै गावनि न'आव मानास रडलै लोगोफोर बेयो नै नायनानै ला गाज्रि नङा जायगाया मोजां साहा बागान लामायाबो मोजां मानास रड दोनथ'नाय जाबाय आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो गोजोन्थों नै साहा बागानखौ नोंथांमोननो खनसे दिन्थिबावनानै दोनथ'नाय जाबाय एसेयावनो गोजोन्थोंसै